हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थाबाय। दा नै लोगोफोर आङो जि स्रांजोबनानै लालायबाय आरोना जियानो जि जायो जोंनिया नै फिसा सानैनि जि लोगोसे आंनि आरोना। बोथोराबो दिनै सान्दुङानो गैया लोगोफोर 3टा जालायबाय अब्लाबो साननि महरखौनो नुवासै आरोना नुनो मोनासै। थेवबो माने आङो सोमनानै दोननाय हिसाबै माने आङो सुस्रांजोब्बाय। ओमफ्राय दा मामि फिसा आरो बाबा बै फिल्डआवहाय माने गेलेनो थांदों आरोना। दा आङो बेखौनो नायनोसै आरो माबायदि गेलेदों। नोंथांमोना थुफाबाय थादो आंजों लोगोसे ना मा होनो? बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा आङो फिल्डआव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय नायनो हागोन नै फिल्डआ ओरैबायदि साफा ना जोंना बेयावनो ना गुरो लोगोफोर बेनो ओमफ्राय मेसेङाव बेबायदि नुयो आरोना। ओमफ्राय नायदो नै बोथोरा एकदम दिनै सानसे माने दोमैनाय आरोना मालाबा अखासो हागोन नामाथाय। थांनि आं बैयावनो गेलेगासिनो दङ लोगोफोर। नै मामि फिसायाबो हिन्जावफोराबो बल गेलेनो हायोना आंबो बेखायनो जोयो होनलायथारो। नै थांनि आङो र' माथो नै बल लानानैसो थांबाय मारै जाखो। ओमफ्राय नै बेवहाय मालाय सासे आब'नि आरोना बिल्डिं गायसनबाय बेवहाय। ओमफ्राय बै बाउन्डारि नुनाया बेयावबो सासे मालिकनि आरोना मालाय बाउन्डारि होफैखाबाय आरो बैयावहायबो माने लुफ्रामफ्राम माने लुफिनसिगोन आरोना एबार मेसेङावहाय। फुरा बे जायगाया माने नोंथांमोना खालि नुदों खिन्थु बियो बिगोमा गोनां गोजा आरोना लोगोफोर बिराद मोजां आरो। नै सानखौ नै दासो नुनो मोनबाय लोगोफोर नै साना। ओमफ्राय मेसें बोथोराव गोबोरबो मोनो आरोना लोगोफोर बेवहाय गोसो बायदि गोबोर कालेक्ट खालामनो हायो स्ट'र खालामनो हायो। ओमफ्राय नै मामि फिसाया बल जोग्रायाबो नोंसिना साथामल' थांबाय मेंबाय नोंसोरो? मामियाबो गेलेदोंमोन। हान्थुआ मा जाखो हान्थुआ बौबाय ने बौजाफिनलायबाय। खुनि मोननायानो जोबनो थाङा बेना आथिङा आयो अबस्था गैला। मा नाममोनलाय नोंना? निथुराज। ओमफ्राय नोंनियालाय? गोमसार गलु दोनदोंलै मालाय ना गावदां बिमाया आयंआ गलु दोनदों। हेन्डसामखा एकदम देरबा आरो हेन्डसाम जाबावगोन। नोंहाबो हेन्डसाम बेहाबो हेन्डसाम। आयै फिसाया बल जोनाया बेस्रा जोंहा माबा मोनसे रायज्लायदों बेस्रा खर'आवसो नांना होजाबाय। मा जानो आरो निउटन मोना बैयाव पिकनिक जायो दे माबायाव निउ इयार बा जायो मालाय बैयाव 12 जन 15 जन गाहाम जायो आरो बारोसो 20 जननि खाथि खाला जायो। एबार जानुवारियाव जासिगोनलाय मालाय बेवहायनो। दे जोलाय मा दादामोनजों गेलेफैबाय थायोना नों। बल गेलेफिनबाय नै बिसोरो साथामजोंनो। ओमफ्रायो मोनसे ग्रुप पार्टिया फैसानि गेलेनो होनना बुंनायखाय गिनानै थांबाय जाहैदों गेलेगासिनो दं नै। ए नोंसोरखौ लिंदोंमोन फैसानि गेलेनो होननानै? ए जेनलांबाय गेलेदोंमोननो बिसोरो ग्रुप मोननै ओमफ्रायो जेनलांबायनो। बिराद दोखो गेलेनानै मेंनानै थाखानायसोखामोन आरोना मानसिफ्रा। गोलोमफ्रुजोब्बाय नै गलुआबो। मेंबाय ओंखायनोथ' लेखा फरायबा दोखो उन्दुयोब्रा मेंनानै अयथासार गेलेखायो नालाय सानाव। गलुआ बेसेबां क्लास? ए नोंहालाय 5 ने? ए 5, 6, 7 ओइ नै सासे उन्दुबाय। एम्फौ फिसा दंथ' मानलुयो अरो सिथर जायो ओमफ्राय। बिराद मोजां आरोना जायगाया बेवहाय गेलेनो बेखायनो गथ'फोरा माने गेलेफैयो आरोना बेवहाय।
गेलेग्राखायनो मालाय फ्रात फ्रिट गोजाथार साथामबो फ्रात फ्रिट फुटबल लाभार गोजा बिसोरो ओइ नै थांबाय बिसोरो गलु नितुरास गासिबो माने जोंनि खाथिनिनो गोजा आरोना बिराद फुटबल गेलेनो मोजां मोनो एकदम माने दा बिसोरना एगजाम सोलिगासिनो दङ साथामनाबो ओमफ्रायहाय माने 12टा 20आवनो गयो नालाय दा एगजामनि थाखाय ओमफ्राय एगजाम जोबनाय लोगो लोगो बिसोर बे फिल्डआव फैनानैहाय गेलेफैयो आरोना ओमफ्राय मैया जोंहा बलखौ लांलायबावदोंसो ओरैबायदि सिमां मोगथां जोयो नामाथाय गोब्रामलाबायखायो मोनायावबो बलनि थाखायनो आरो ओरै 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 होनलायलायो लोगोफोर ओरैबायदि मोनसे आरोना बलखौ मोजां मोनो बल होनबाथाय जेबो नांला आरो दा बिसोरो बे मेसेंसेखौ आरोना दै जाजासिम बहुद गेलेसिगोन आरोना टाइम मोनबाथाय बिसोरो फ्रि टाइमाव बिराद गेलेयो ओमफ्राय आरो बेलासि टाइमावथ' टिउसन थायो नालाय ओमफ्राय दा माने टिउसन टाइमनि सिगां गेलेयो आरोना टाइम सोंलायबाय नितुरासाबो दा टिउसन दंनो बेहा 4टानिफ्राय थांसिगोन आरो नोंहाथ' गैयाना दादा जायोना दादि जायो नोङो बै सासेखौ नोंजों थाफानायखौ दादि दादिया फोरोंखायोना ओमफ्राय जोंहा दिनै गैया टिउसना थ' थांसै गेलेखालाना खानाय सिननांगौमोन थ'दो सिनजायोबा दा मोनाबा दुगैनो गिगोनथ' गेलेनोनो अहाया आरो गेलेला नोंहा मेंबाय रेस्ट लादो होमबा नुवाखै मामि फिसायाबो गेलेफानाया दादामोनजोंलाय बहा हानो मामि दसे थाथ'नोसै लोगोफोर आंबो बार जाथावथाव खानायबो सिनहैनांगौ दसे गेलेबावनोसो होनबाय आरो दा मोनाबिलि जाबाथाय दुगैनो गिगोन आरोना बेयावनो जालायलांसै गगा मोननाय गुजुनाय दसे गेलेबावथोंसै ओमफ्राय लानानै थांसै आरोना आङो दसे थानायावनो थानाय आरो क्रिकेट गेलेग्रा ग्रुप मोनसे हारसा गथ'फोर फैलायबाय आरोना आरो बहा लांनो हाबावनो आरो दा आरो क्रिकेटखौसो गेलेफिननो होननानै नै सुरु खालामबायानो लोगोफोर दा नै बेहाबो गेलेफिननो होननानै थांबाय आरोना ओमफ्राय नायदो नै मामि फिसायाबो ओरै बिदा गलुजोंहाय जोलायगासिनो दङ लेंबाबो फैया आरोना आं गायलायबाय आरो आंबो दसे बेखायनो थाथ'फिननांबाय आरोना गलाब बिबारा नै लोगोफोर जि मोजां बारदों बेखायनो आङो भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय नैबेयावहायबो बारनानै दङ दाखालिनो बारनायमोन नै बेस्रा डिसकालार जालायबाय सिरिहां जालायबाय आरोना नै अन्थाव बाथावनो लोगोफोर दा नै इभिनिंनि साय बानायलायबाय आरोना ओमफ्राय फिसालाखौथ' दहायो खानाय सिनहैगोन होनना बुंदोंमोन थ' बियो केनसेल जाबाय मानो होनब्ला गेलेनायनिफ्रायनो बियो थाब फैयासै आरोना लेंबाय थादोंमोन आं थुदो होननानै गेलेनायखौ नागारनो बानानैनो माने मोनालांबाय आरोना बेखायनो मोनानायजों लोगोसे गुसुबो जालांबाय गैया आरोना दा खानाय सिननांगौआ केनसेल माने फैगौ सानदेआवसो सिननो मोनसिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट